जों नै गोजौआव थांनो ओंखारबाय रेडि नै गोजौआव नैबे लिफ्टजों थांसिगोन जों बरिया फार्स्ट नै बा बेसे गोजानाव सहैगोनलै मिथिला गाखोनाय थांगासिनो दं नै लोगोफ्रा बुर्ज खलीफा याहू आराय ये बिल्डिंग ऊपर में जाएगा हम लोग वाह इतना अच्छा है यार हेलो जा रहा है कौन सी अभी किस साइड में है मालूम नहीं कहाँ जा रहा है सिगाव सफैबाय नै गोजौ थांगासिनो दं बबेथिंथाय मिथिया जायगाखौ बिथिंथ' नङा नै बिल्डिंआ बिदिनो नै लिफ्टआव थांगोन बायदि मोनदों आं बा बहुत स्टेन्डार्डलै बिथोराव बुर्ज खलीफा सिङाव दंलायो नै टिमानो गासिबो दंजोबो फैगासिनो दं फैजोबाखै मानसिफ्रा नै थै गोजौआव जेनेबा बिदि गाखोलाङो साइडजों माबायदि गाखोदों नालाय वाव दे बा गिनांगोनलै जा रायखौ वर्ल्ड नंबर 1 बिल्डिंग नीचे में कैसा देता है सुनो नहीं बुर्ज खलीफा थांग्रा मानसिफ्रा बेसेबां लाइन बहुत लाइन जागासिनो दं नै बिसोरबो नै थांगासिनो दं बुर्ज खलीफा नै बेनो बुर्ज खलीफा गोजौआव थांग्राया लिफ्टआ नै 124 थांबाय सोरबा ओमफ्राय नै बिसोरना गेंबाय नै बिसोर ओंखारबोबाय दायो जोंनि टिमा हाबसिगोन गोदान मानसिफ्रा जोंनिया नै बेक जाबोगासिनो दं फैगासिनो दं पुरा फैगासिनो दं लिफ्टआ बेसा हाबफैग्रोनो मोनबायलै नै जोंहाबो मोनसिगोन फैबायानो नै वाव 83 80 70 बेक जाबोगासिनो दं ओरैबायदि स्पिड खारो थारमाने 1 फ्लोर 2 फ्लोर इदि आरोना नै पुरा थांगासिनो दं नै बेनो पुरा फास्ट बहुत फास्ट बहुत फास्ट open the door उसके बाद आ रहा है कोई आ रहा है अभी हम लोग चलो गया अंदर में आ गया पूरा अंदर वाह आ रहा है ये क्लोज हो गया हम लोग का स्टार्ट वाह ऑफ हो गया जा रहा है अभी बहुत अच्छा है ये वाह बोरिया बोरिया हाँ बोरिया है बोरिया odlot. Sekund polecieć na 100. Wow. 101.
पहुंचने वाला है क्या? वैसे मजा है। ज़्यादा टाइम नहीं लगा। कान बंद हो जाता है यार। Foncia, look Foncia. या बाबा ऐसा मजा है। बुर्ज खलीफा ये बिल्डिंग में आया है हम अभी। देखो अब भी आ सकते हैं, बहुत अच्छा है। 125 फ्लोर में है अभी। Polska. Burj Khalifa. Polska. Burj Khalifa. Yeah. Thank you. बहुत अच्छा। बुर्ज खलीफानि गोजौ दं, गोजौनिफ्राय गाहायाव नै माबायदि नुयो गारि खारनायफोरखौ नै वाह बिराद डेन्जारलै हनै नै बाबा गारिया जाम जानाय मानसि फैनाय सब नुहुरजोबथारो माथो हनै वाव वाव बढ़िया फास्ट लामायानो डेन्जारखा लामाया बहुत डेन्जार दुबाइआ फोटो